नै जों दा आबैलानो खान्थाल हरनो नागिरदों हाननानै। बिफाङा माससो गोजौलै ओंख्रि जानो हामथारगोन। आबैया गोथाव संथारोहाय। लांना हैनोसैहाय आङो आबैनो। सामथाइ गोजाथारहाय। बेजोंबो लाबोफायासैहाय आङो खाना लांनो। बिदिनो थिखांना लांनोसैहाय आङो। थुलोमबांगो नोंसोरबो लोगोसे न'आव लागे। आया मोसौआसो बारथेलायबायसो दख'। लामायानो अन्थाइ गोदोर गोदोरथार। नै जों न' मोनफैबायहाय लोगोफोर बाय बाय।